थ' आसाम नाङैनो खृष्टान आरो हिन्दु एसटि गथ'खौ लानानै दावराव दावसि जाबाय थानाय समावनो दिनै अल बाथौ महासभा थामहिनबा दुलाराय बाथौ गौथुम थिंजायनिफ्राय रायजोनि गेजेराव बिथांमोननि जि क्लारिफिकेसन थामहिनबा खेंफोरथि बेखौ रायजोनि गेजेराव उदां लाइजामनि गेजेरजों बिथांमोना फोरमायनानै होबाय। स' बिदिब्ला बे लाइजामनि गेजेरजों बिथांमोना गासै खोथाखौनो रोखा रोखा फोरमायनानै होदों जे थारैनो बाथ्राखौ सोर बुंनाय जामारदोंमोन आरो मानो बुंनाय जामारदोंमोन। बिदिब्ला नोंथांमोननो बे लाइजामनि गासै खौरांखौ फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों बे जाबाय दुलाराय बाथौ गौथुम थामहिनबा अल बाथौ महासभा थिंजायनिफ्राय आबुङै फोरमायहरजानाय लाइजाम। स' बेवहाय एसे गायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जे बेवहाय बुंदों खौरां बिबुंसार आरो दिनै 9/7/2022 इं खालार खालि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादजों खुंनाय जथाय बिबानगिरि केबिनेट मेलाव 1 नं थांखि आजावनाय लेखा बे खौरां बिबुंसारखौ फोसावनाय जाबाय। बिनिफ्राय एसे गायथिंजाय दङ थांनाय 5 जुलाइ 2022 इं खालार खालि गुवाहाटी प्रेस क्लाबाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मुस्रि गणेश दैमारी आरो कुटुम सुरक्षा परिषदजों जथायै संबाद मेल होनायाव परिषदनि आफादगिरि मुस्रि चैतरन्जन बरानि बुंनाय बाथ्राफोरखौ लानानै गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायनायखौ नुनो मोन्दों। ओंखायनो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय रोखायै फोरमायोदि बिथां चैतरन्जन बरा बुंनाय बाथ्राफोरा बिथांनि गावनि गोसो बायदियैसो बुंनाय आरो बे कुटुम सुरक्षा परिषदनिसो। बिथांनि बुंनाय बाथ्राफोराव दुलाराय बाथौ गौथुमजों जेबो लोब्बा गैया। बिनिफ्राय एसे गाहायाव बुंबावदों बिनिखायनो दुलाराय बर' माहारिनि मोजांनि थाखाय गासै बर' सुबुंफोरा बाथौ गौथुमनि फारसे जेबो गोरोन्थि साननाय लाबोआ बेनि थाखाय गासैनिसिमबो गुरै फोरमायहरनाय जाबाय। बेनिनो एसे गायथिंजाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे बेवहाय बुंदों एक्टिं प्रेसिडेन्ट अल बाथौ महासभा खगेन रामसियारि आरो बेनिनो जेनेरेल सेक्रेटारि अल बाथौ महासभा गणेश दैमारी लोगोसेयैनो भाइस प्रेसिडेन्ट अल बाथौ महासभा अर्गानाइजिं सेक्रेटारि अल बाथौ महासभा स्पिकार अल बाथौ महासभा आरो एसिस्टेन्ट सेक्रेटारि अल बाथौ महासभा आरो देउरि अल बाथौ महासभा बिथांमोननि सिगनेचार नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों।